बे लकडाउनाव आं नोंखौ लोगो हमनो हायाब्लाबो सानफ्रोमबो आं नोंखौ लोगो हमो, सानफ्रोमबो आं नोंखौ एदावो। बे सिमांजोंनो आं सानफ्रोमबो मिनिस्लु मिनियो। अख्रां सानि गावदां अखाफोरा सुप्रिम कर्टनि जाज, रिथि रिथा जोंनाय सांग्रेमाफ्रा रादाबगिरि। मानो जिंगासिदों नों सना? गोरोन्थिया सोरनि बेखौ बोथोरानो फोरमायगोन। गोलोम बोथोर बारोब्लानो गोजां बोथोर सफैयो, दुखुखौ बारोब्लानो सुखुआ फैयो। थरथिंनैसो मोदैजोंनो मानो गावनि जिउखौ सिलिंखार खालामो? दान्दिसेल' नेथ'नो। इसोरनि नोजोरा बयनावबो समानै गोग्लैयो।